खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 5 जुलाइ सनिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं भाग्यश्री बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा जेबो हाबा मावनो दांनो गोसो जानाय नङा। दाबसे जायगायाव दलरै थानो गोसो जागोन। वृष राशि। हरखाब खैफोदनिफ्राय नोंथाङा जिउ रैखा मोनगोन। गोसोआव जोबोद गिखांनाय मोनबाय थागोन। मिथुन राशि। नोंथाङा धोरोमनि बेरेखा हाबा मावफ्लांनो हागौ। इसोरनि फारसे नोंथांनि फोथायनाया गोमालांगोन। कर्कट राशि। गोरोन्थि हाबा मावफ्लांना नोंथाङा साजा मोननांजानो गोसोआव गिनाय मोनगोन। उनदाहाजोंनो साना बारलांगोन। सिंह राशि। नोंथांनि जाफुंसारनाया फंबायनि जिउआव खुसि लाबोगोन। फंबायनि जौगानायाव हेफाजाब होनो हागोन। कन्या राशि। इयुननि फारसे सानहरनानै गोसोआव गोबां जिंगा सिफ्लांबाय थागोन। उसुखुथुजोंनो समा बारलांगोन। तुला राशि। गोसोनि साननाया मोगथां महर मोनगोन। नखराव बयनिबो रंजाखांनाय फैगोन। मोजां सान। वृश्चिक राशि। नोंथाङा गाव मिथिस्लाबाजासे सोरखौबा दुखु होफ्लांनो हागौ। गोसोखौ जोबोद गाज्रि मोनगोन। धनु राशि। बेफार फालांगि खालामोब्ला मुलाम्फा मोनगोन। रांखान्थि बिथिङाव जौगागोन। मकर राशि। नोंथाङा इयुननि थाखाय धोन आरजिनानै लानो हागोन। नखर जौगानायाव हेफाजाब होनो हागोन। कुम्भ राशि। मावनो लानाय खामानिफोराव गोबां गुलुं गुजुं सोमजिगोन। मोनसेबो खामानिया जाफुंनाय नङा। मीन राशि। नोंथांनि अहंकारनि जाउनावनो नखरनि बेसेनगोसा बेसाद खहा जानो हागौ। नखराव दावराव दावसि सोमजिगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।